खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै आसामनि मन्त्रि अतुल बर'नि गारिया जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मन्त्रि अतुल बर'नि गारिया गलाघाटनिफ्राय बकाखातसिम थांबाय थानाय समावनो दिनै उनफारसेनिफ्राय फैनाय गंसे गारिनि सौग्रावफैनायाव 39 नं राजा लामायाव जाब्रबथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथायाव अतुल बर'नि सानै ड्राइभारा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं। 11 कौटि रांनि ड्राग्स हमनो मोन्दों। बे ड्राग्सफोरखौ स्पेशेल टास्क फर्स हान्जाफोरा हमदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे ड्राग्सफोरखौ आसामनि कामरुप जिल्लायाव हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बे आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौ बे STF हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ एडिशनेल SP कालियान फाथाकनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। KLO आरो BLAनि सास्नि सोद्रोमाफोर हमनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय 1 फेब्रुवारियाव मोनसे गोदान बर' उदखारि आफाद बर' लिबारेशन आर्मी एबा BLAआ आलादा बड'लेण्ड दाबि खालामनाय थांखि लानानै जोनोम मोनदोंमोन। बे आफाद जोनोम मोननायनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोबां उदखारि हान्जाफोरनि मुं लानानै गोबां रां दाबि खालामनाय जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथायजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै आसाम पुलिसआ मोनसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लादों। DGP GP सिंहनि फोरमायथिनानै होनाय बादिब्ला बे नायबिजिरनायनि गेजेरजों KLO आरो BLAनि मुं लानानै रां दाबि खालामनायजों सोमोन्दो थानाय 7 दायनिगिरिफोरखौ आसाम, नागालेण्ड आरो सोनाब बंग'नि गोबां बाहागोफोरनिफ्राय हमनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ फारियै दावहारु बर', अमित बर', बुहुमसा बर', रेंगोना ब्रह्म, काजल रय, बुद्धिमान देब बर्मा आरो बिजय थेरन होननानै सिनायथिनो हादों। ब्रैथि रादाबाव दं। सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरा मैया सुनिबारखालि हमजादों। खौरां मोननाय बादिब्ला बे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि मुंखौ जयनाल आली होनना मिथिनो मोन्दों आरो बिथांखौ सुवालकुसि पुलिस स्टेशननिफ्राय हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। बे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरखौ सासे सुबुंनि बेरेखायै बेल होनो थाखाय आयेन बेरेखा रां लानायनि थाखाय हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। टुइटारनि बिगोमा इलन मास्कआ भारतनि गासै 11,32,228 टुइटार एकाउन्टखौ बन्द खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला माखासे कमिउनिटि गाइडलाइन्सनि बेरेखा आपल'ड खालामग्रा जेरै भाय'लेसन, सेक्सुयेल एक्सप्ल'इटेशन बायदिनि सोमोन्दै पस्ट होग्रा एबा आपल'ड खालामग्रा सुबुंफोरनि एकाउन्टफोरखौ बन्द खालामदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे सोलिफु बोसोर 2023 मायथाइनि एप्रिल दाननि 26 आरो मे दाननि 25 अक्ट'नि गेजेराव बे आयेन बेरेखा टुइटार एकाउन्टफोरखौ बन्द खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारि जै।